खुलुमबाय लोगोफोर आंनि बिदैमारि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ फरायहरनाय थाबाय आसा खालामो आं नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोन नायलांबाय था आरो नोंथांमोन आं बेखौनो खावलायनो सानो गिबियाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल खालामनानै हो लोगोफोर अब्लाथ' लोगोफोर नायलांबाय थादों ओंखारबाय थादों नै लोगोफोर ओंखारबाय थादों नै हाय होनबाय ओइ आंना बुरिया ओरै नायलाय खनसे ओरै नाय ओरै आंना हिनजावा ओंखारखाङाखै थारमाने फिसालाखौ देलायहोगासिनो फिसालाया दुस्थ' जाथारदों जोंहा लोमजाबाय थानानै ओमफ्राय ओइ बाबा नायलाय आयै सोना ओमफ्राय नोंथांमोन नायलांबाय था अब्ला आं भिडिअखौ खोन्थालांबाय थागोन नोंथांमोननिसिम देखायलांबाय थागोन माबायदि रिजाबाव हेलौ लोगोफोर नायलां नै आलासि जानो थांदों आलासि बेयाव दाव नोंथांमोन जायफोरानि चेनेलाव गोदान दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो tahun bersiran mas batau lepas tahun membaik mas bat थांनो ओंखारदों दायो जोङो दुगैबाय देलायखांनानै दा थांनो ओंखारदों लोगोफोर ओमफ्राय थांनानै एसे फुजा हैनांगौ दायो जोङो फुजा हैनो थाखाय रेडि जाबाय थांनो थाखाय ओंखारबाय गारियावहा जिरायनानै रेडि जाना दङ ओमफ्राय दा थांगोन फिसालायाबो नै फिसालानि थाखाय एसे फुजा खालामनांगौ मन्दिरावहा नोंथांमोन बेखायनो गारियाव जिरायनानै रेडि जाबाय ओमफ्राय दा थांनोसै थांनानै ड्राइभारा रावबो नङा आंनो थारमाने केमेरामेना ओमफ्राय बेखिनियावनो ससे भिडिअ लानाय जादों थारमाने थांसिगोन नालाय मन्दिरावहा ओंखारबाय जिरायबाय बियो रेडि ओमफ्राय एसे खामानि दंबावो आङो र' लोगोफोर जोङो दायो थांगासिनो मन्दिरावहा ओमफ्राय दायो जोङो थांदों नालाय लासै लामाया जि गाज्रि टुमटुमाव थांदों आरामनो नोंथांमोन नायलांबाय था होमबा ना थांगासिनो दायो जोङो सहैयाखै सहैबा आं खोन्थाबावगोन आरो माबायदियावहा नायलांबाय था लोगोफोर मोनफैबाय नै बेनो मन्दिरा नै बेयाव हाबलांसै दायो ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोन सानफ्रोमबो फैयो गोबावथार जाबायलै